मा बुंगोन बेखौ गिबियावनो निउस चेनेलनि सिमानि गोजोननायखौ होग्रोबाय आरो दिनै बे भट केन्द्रआव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होनब्ला बहुद गोजोनै जोंनि भट केन्द्र जादों आरो बेवहाय बयबो मिनि खुसि फैदों बा आंनिथिं मोनसे इसारा मोन्दों आङो जे रायजोफ्रा बयबो मिनिनायखौ नुदों आरोखि माबायदि आसा बायदि नोंथाङा आंथ' आवगायनिफ्रायनो बुंबोखादों जे आं 1 नाम्बाराव थागोन सोरनि गेजेराव जागोन दावहाया जों मोनथामबो समानानो फ्राय खिन्थु आं 1 नाम्बाराव थागोन आरो रायजो भटारफोरखौ मा खावलायनो सानो जिहेतु दिनैनि दिनाव रायजोफोरखौ जाहाथे बयखौबो आङो गोजोन खुसियै भट होनानै बयबो बयनिबोसिम आं गोजोननाय हरग्रोदों प्रथमावनो आं दहाय होननो बावबाय एसामिस निउसआव ओंखायनो आं निउसआव बुंग्रोनानै लाबाय आं बयखौबो जाहाथे गोजोनै भट होफैयो आरो बयनिबोसिम आङो गोजोन खुसि जाहाथे बे बाइ इलेक्सनखौ बारग'लांहोयो बिनि थाखाय आं बयखौबो खावलायदों आरो बहुद गोजोन खुसि जालांगोन होननानै आं आसा खालामो राजाफ्रा BPF आरो UPPLनि जे खामानि बे खामानिखौ नुबोखाबाय बिसोरो माबादि मावदों आरो रायजोफोरनि मा डेभेलपमेन्ट खालामदों रायजोफोरनि मा अननाय आरो गांनाय लुबैनायखौ माबोरै सुफुंदों बेखौ निस्सय रायजोफ्रा बुजिखाबाय बे बुजिनायनि थाखाय दिनै आंनो रायजोफ्रा भटखौ होगोन बे मिशनफ्रा बायसान्सआव गाज्रिफोर जायोबा रिपलनि थाखाय नोंथाङा मा दायथ' लागोन बेखौथ' जोंहा इलेक्सन अफिसार दङ जुदि बेबादि गाज्रि जायोब्ला जों इलेक्सन अफिसाव कमप्लेन खालामगोन आरो गोदान जानायनि थाखाय जों खावलायगोन